যতনো ফোন কাহাম যতর প্রেস মিডিয়া ফাইমা জাকইনাय যত রনি যে যিনি রিপোর্টাर्स रंना बेलायखिनो आं हामबायाफोरो दाय जत ससियेल मिडिया रगो जरा अबखनाय तंगनाय रग प्रेस खाय तंगनाय रग बरनोबा हामबायाफोरो दिनै चिनि वाइटिएफ नि सेंट्रल कमिटि नि कायसा गुरुत्वपूर्ण कायसा मीटिंग आचुकजाखा कक चापलायबा बान्दा दिनै अर खुमुलुंगो चिनि एमडीसी हस्टेल नि कॉन्फ्रेंस हॉल पुस्कांनि सालो चिनि मथानि हयते चिनि वाइटिएफ नि बखाक्तै जों गोबां मानो सामंतां मुतां रक जों एक्शन प्लान नि मुताबिक जों खालायनो थांतंगो विशेष खायै चिनि एक नम्बर चिनि जे वान सुमु जे चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुयै जों दिल्लीआव कायसा कतर कायसा जोंहा जागा डेमनस्ट्रेशन खायनाय हिनि जों वानसुय दंगो प्रोटेस्ट हयतोबा सानमुं चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै इनके आबोनि साथे साथे चिनि जे वाइटिएफ नि जत लिडार तंगनाय रक सारा त्रिपुरा राज्योनो बरक बाहायनो जों दिल्ली थांगै जेमन ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै जों आंदोलन खायति चिनि अर जे लोकेलो जारा तंगनाय रक बरक बाहायनो अ जागा लोकेलो तंगैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै कायसा मुभमेन्ट खायनाय नोंथुं होनै जों अब कायसा वान सुमुंथै जों याबिनि सेना थांतंगो उमायके ताइबो चिनि सामंतां बदन दंगो आबो जों तेरे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नायसिगै जों खायना नायथो